दिल्लीयाव थानाय दरगा बड'लेण्ड भवनाव दिल्ली बर' बाथौ गौथुमनि थामथि गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बेनिखायनो बे दिल्लीयाव थानाय दिनै बिथांमोना जिखिनि साख्रि मावफैनाय बिजनेस मावफैनाय फरायनो थाफैनाय बिथांमोना ज' जानानै दिनै दिल्ली बर' बाथौ गौथुमखौ दादों आरो दिनैनि गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव गोबां दिनै अफिसारफोराबो बाहागो लाफैदों खेबसेयै बिथांमोना सानसेनि हाबाफारिजों बेयाव दिल्ली थानाय दरगानि बड'लेण्ड भवनाव बिथांमोना बे सानखौ फालिदों आरो बेवहायनो डक्टर निर्मला रामसियारि आरो बसुमतारी बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैदों आरो गौथुमनि जिखिनि बिबानगिरि माइनाव बिथांमोना जाबायदि धोरोमनि खामानि मावनो आरो जाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननिसिम साबायखर बिथांमोना मावलाङो आरो होनानै गोजोननाय मोन्दों गोजोन्थों। खुलुमबाय गिबि गिबियावनो बयनिसिमबो मागो दमासिनि अननाय खुलुमनाय हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे दिनै जोंहा दिल्ली बर' बाथौ गौथुमनि थामथि गायसनथि सान दिल्लीनि गोदान दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव जों फालिदों। बेयाव जों गोबां सुबुंफोरखौ लेंहरदों मेम्बारफोर दङ आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांखौ फैदों लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय दौरि बिथां बशिष्ठ बसुमतारीबो नुजाफैनो हानायनि गेजेरजों जोबोद साबायखर होनाय जाबाय। आं दासान्दि दिल्ली बर' बाथौ गौथुमनि आफादगिरि आंनि मुङा डक्टर निराला रामसियारि आं जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटियाव फोरोङो। जोंनि दिल्लीयाव गोबांनो साननानै दाख्लैबावै बोसोरथामनि सिगाङाव बाथौ गौथुम गायसननाय जादों। बे बाथौ गौथुमाव लोगोसे जोंहा थुनलाइ आफादफोर दङ आरो लोगोसे जोंहा बेयाव दिल्लीयाव थानाय जेसेबां मानि सुबुंफोर बर' सुबुंफोर दङ आसामनिफ्राय बा दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बिथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव गासिबो बर'नि राव थुनलाइ आरो हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंनि बाथौआदि गिबिसिन धोरोम बे गिबिसिन धोरोमखौ जों फोथांनानै लाखिनांगौ। ओंखायनो जों दिल्लीयावबो जोंनि जेसेबां मेम्बारफोर दङ बाथौ बा बर' सुबुंफोर दं बाथौ सिबियारि दं बिथांमोनजों ज' नांनानै जों सानदों। मानोना बेसेबा गोबावनि उनाव जों थांनाय बोसोरथामनि सिगाङावसो बाथौ गौथुम दानो हादों। लोगोसे थांनाय बोसोराव जों बर' थुनलाइ आफादबो दानाय जाबाय जाहाथे 70 बोसोर जाबाय बर' थुनलाइ आफाद दानाया होमब्लाबो जों थारमाने खालामाखैमोन दा थांनाय जाबाय। बेयाव जोंनिया जेसेबां माने गोरों गोरा दङ बा बेयाव दिल्लीयाव खामानि मावफैनाय दङ बिथांमोनखौ जों ज' खावलायनानै बेखौनो आवगायलांनो नाजादों जे जोंनि बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो धोरोमा थांनानै थाथों बिनि थाखाय जों लाहार फाहार खालामगासिनो दं। गोबां सुबुंफोरखौ आरो BTC सरकार आरो जोंनि बर' माहारिफोरखौ जों खावलायो बिथांमोनाबो जाहाथे जोङो बे हाबाफारि लानायाव सापर्ट खालामगोन बा हेफाजाब होनाय इयुनाव होननानै जों आखाइ खब'गोन खुलुमगोन आरो दिल लानानै बिथांमोननो फोरमायथि हरो।